बुस्थु। आखाइजोंसो बासिनांगौ। मा आखाइजों बुस्थु ओरै बेयो? खालामबानो खारो। जोग्रा होननाय जोंनि। मानि थालिर फस्ला हादों? अमा बेदरनि नामा? खाफाल। नोंनि थाखाय नै जों। अनला देनोसै दाना। अनलाजों थालिर फस्ला। आबो सनालि फैदों बैयाहाय। होख्लाय दे। होदो। आयु खारजेनबायसो। गोदौबायसो। गोदोग्रोखायोना गोदोनि नंलादा गोदोनिबासोमोन। नाया सौनो गोरोंखा नै। खेबनाय हाबबाय। बोलोग्रा नुखायो अनला देग्राखौ। सान्द्रिजों एसे खनसे सालिनो आराम जागौ। बै सान्द्रि गेसेङानो लायना। सान्द्रि गेसेंजों एसे सालिसाय। एसे गेसेङाबो दहाय माबा। थांबावगौमोन थांबावगौमोन होनबाय थादों। हरनांबाय जोंबो खबर हरलायलायाखै जों थांगौमोन ना होनबाय। गैयामोन ना मानसि। जाहोयोना ना ना फिथिख्रि अनलायाव होनोसै ना फिथिख्रि गोरलै गोरलै। ओमफ्राय नैबे दाउ खर' दाउला खर' खर'आ नै। दाउआ गोरलैसो अमा जायैनि। औ। नों नै खेबेदो बैयावहाय। रहाय नै बावसो खेबनांगौ दा गुवारावसो। ओइ बे दाउ आथिं बिख्लो बेखा बिख्लो आथिंबो दं। दाननोसै र' आं बेखौ सुग्रोनि। नै। गोलाव खेबनाङा जाबाय। ओमफ्राय दा दसे थानानै। नायनि फारि। आंलाय लाब्रा सिङाव थाबाय। माबादि जाखो? खुनुरुखुम। जासाबनोसै। अनलाजों थालिर फस्लाजों। दे जाबाय दे। आलु कफि लाब्रा। दा बे मन्दलनि बादै साइडआवहाय सोरबा सोरबा लिंक दङनो बिसोरो दा लिंहरबा। बे अमा जाया नै। आया बे दाउखौ लाबोसै। बिफायाबो गावब्रा नालाय खुरखा खुरखि खुरखा खुरखि जानायखाय। बिहामजो मोनागौ मानि एरायनो मोननाय नंला मादैया। जाबाय आरोना जोंनि गामिनिजों। लायथोसै। होनांसिगोन। ओमफ्राय दा रेन्जारजों क्लस माबा खोथा बे गावब्रानो। मा ओंख्रि आरो बेयो मादै? अनला। ओमफ्राय थालिर फस्ला। दा ओंखायनो सानैखौ लानानै जों खामानि मावगोन रायलायनांबाय आरोखि एसे जों। दा नैबे जानुवारिसिमा बन्द' बेबायदि आरोखि। बन्द'लाबो गावलाय होनदोंमोन ना माबा मोनसे मावनानै। थांबाय आरोखि। दाम खमनि मोननायखाय लाबोदों। दिनैनि बायदि बेदर नुवाखिसैलां हाथायाव। जा ओंखारखादोंमोन नै बेदरा। आङो बे फायखारिफोरा फानहोआनो दाम खमनि। आङो सबाय बायनानैसो खालामनो नागिरखादोंमोनरा। रायग'रायग'ल' फंबाय।